Gerak Shalo TTDC Hapangni Iam Boboranjon Riangni Shaktarmung by Kaisara Asuk Zanai Chair Kahamtai Para Guru Resettlemento Tonai Lukurano Ya Farzaka Azagawo Iam Boboranjono Karibo Manjaka Damsura Subsidiary Chairman Toshiram Riang Majaka Panishagar Block President Nondula Riang YTF Panishagar Block President Rajendra Riang Secretary Kolanjoy Riang YTF North District President Khokon Tripura Khoboi Judaruda Adong Rock BCLOCया फाहामथायनि सिनिताखुराव ब्रानि डिमान्ड दङ आंनो सेमो चेयार 100 खानसु के माइक सेट सेमो दखौ आबो साक्सा दबाबो सफैनाय आरो इफोर चेयार के दिनिनो ब्रानो हेनोबर खेहा 100 खान चेयार लासानो तापरो जों दैमो ओरो जुनालवा दा दङ साब जुनाला दा दङ केबरो आदा 100 खान चेयार ब्रानो रिग्राहा क्षेत्र बिस्काङो माइक सेट रौखे आगरतला से पाइटि बिनाय हिचोहा नाइटि बरां तावसा शर्टेज दमन बये समय लायो ब्रानो सियाबो नखरति बिनाय जेतो आं गावरि नांगौ तमये बारिके ब्रानो कोनो खाकसामो बारि बियो माइके ब्रानो खाकसामो रौ मादे रौ काहाम ताव दिरि जाहा बिस्काङो को जों काहाम केनो तांलायनाय खाकसांलायना दंनाय जतो बायनो साइलाय एकला बादिनो जों जेजा सुबिदा असुबिदा जों मानायलायनाय सिनि हामपाना बय सिनि जाति फाखनो जों जतो केहा बे केहा बादिलायाये जेकुनो कम्युनिटी नि ग्रुप कोनो जों लासिलाय सामतालाय बाजो ओ सिनि जतो ओ दामसरा पारिसाखौ मसितिन सिना आन्दार दंनाय दङ बा बनि बाय बादेव पत्रते जागानो कोनो जों नाय मा दं रेबो विशेष के तिनि ब्रानो रिमोखे ब्रानो मानो जोंकोनो ब्रानो आसासि नामनि दिनो दिखा आमी आइ काउट्रे बिसिलाव मस आसा